नैबे लाबसो बेना आयौहाय गिलुबालु सैमा सोंथारखौ गिनोसो ओंखारलांबाय आं हारसिंनो ओरैजाय नोङो मानो सोंनांगौ हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय स' खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांबाय थादोलाय आरो सोरहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आंजों लोगोसे नायफालांदो स' लोगोफोर आङो भिडिअखौनो दामानि लाबोबाय थानो हाला आरोना दा मामि दं नालाय बेखायनो भिडिअखौ आङो लायो ओमफ्राय आपल'ड खालामनो माने एडिट खालामनो टाइमा मिलाया आरोना बेखायनो एसे लेट जाबाय थायो आरोना लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अननानै स' बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर खिस्रिया केमफ्राजों आंजों जाग्रोनोसै दासो केमफ्राजों जाब्राफ्रा खानाय जाबाय केन्द्रानि लांनाय स्कुलाव दैखौ मानो लाफायाखै मैया बेखौनो गानदों मा नायदों बेयो टिभि नायनो रोंलायलायदों बेदर जायै बिदिनो देरजोब्बायलै मा उन्दुफिनसिगोन होबासो जानाया आबै हरनाय गस्लाखौ गानदों मा हामला नै आबै हरनाया मुसलफोरनि आबै लाबोनाय आंखौ नुदों दिनै सिन्देफोरा मा फोना मांखौल' नुदों सिन्देफोरा मा फोनानो खर'ल'दोंनो मोजां सोंनांगौ सोर फैदों मोजां ला दे टिभि बन्द' खालामसै खोमा हो मा टिभि बन्द' खालामा आंहा दहाय आइ लाबोनाय गस्लाखौ खिन्थानोसै माबायदि कालार लाबोदों माथो सुइटारसो बेलथायनानै दङ दे र' नायथारनो फेनाबो नै बिदि खिफिबायोलै मानसिया खि साइसखा मोनामबायबो खोमा रानथोंसै दहाय बिबैयानो सुदोंमोन रानाखै नै बाव लामफैबाय आइया बेबा मानो जिलायनाय फैखो नायसनाखै खोमा आइयाबो सुख्रेबनानै होनोसै खोमसि जाजोबबाय मा बुस्थु बे बानलु गोरान खोमसि जाजोबबाय मामिना गस्लाया सिबाय थायोना गाइखेर जानायाव नै ओमफ्राय आं बेखौ बिहरदोंमोन अनलाइनावनो सफैबाय गांथाम सफैदों गाइखेर जाबा सियोना
ओंखायनो गस्लाया सिजोबो मोजां नंगौना नङा बे सफैनाया मोजां दा हा सुनांगोन दे आं सुवाखै दहाय दा गानजाबायना nanya berarti apa? Asukra मैला जाजोब्बाय माना गोलोमलायदोंनो बेहा दिनै नै गोलोमदों गोलोमोसो नोङा गोलोमदों मालाया गोजाङोबा बेहा गोलोमोसो नों गोलोमदों मा गोलोमदों गोलोमदों मामा गोलोमदों मा aduh सिखा गोराया बाबानिया एसेबाबो खोमसि नुयो आवसो स्रां नुयो इन्द्रानिया थावबाय बे दाउदै आंनिखौ udah जाखांबाय udah cuma sangka gede जों आइजों आंजों बाजाराव थांदोंमोन आरोना ओमफ्राय मामिनो बाल्थिं लाबोफादों आं बाल्थिं लायनो मा होनो बास्केट नै सुनानै फोरानदां जि दोननो गस्ला आरि दोननो खननानै दोनथाव जायाना बेलेगाव ओमफ्राय बेयाव फिसा नालाय फिसानि गस्ला नालाय ओंखायनो खननानै दोननो मोजां जागोन आरो ओंखायनो बेखौ लाबोबाय आं बास्केटखौ नै सुनानै दोनदां ओमफ्राय दा रानबा खननानै दोनसै आरामनो बैग्रिबो लाबोदों दहाय जि गोदैखा बैग्रिया मैगङा गामिनि आइ लाबोदोंमोन दहायो नै आंहा मोनजाथ'ला ओमफ्राय अनलाजों खम गोथाव जासिगोन दावदैजों अनलाजों बियो फिसा लाग्राया फिसा लाग्राया जायो उन्दुथारा नै उन्दुथारा बाल्थिङा रानबाय एसे खननानै दोननोसै एबाराव आइदे ओइदिनाखालि आइजों बाबाजों आलासि जाहैदोंमोन आरोना नै मा मैगं मोनबोदों बिसोर आलासि जाफैनाया ना दाउ लकेल माबा मोनजाबोआ मेरला मैगङा दे मोनसे हान दे आलु आयौ जोगोनार एफा गिदिर बै गोथांलायबावसो न' खाथियाव मालाय बिफाङानो दोंसो बा कफि आयौ सैमाया जोगोनारबाव मैगङा जाफैलायबाय जोंना आलासिनाव मोनबोनाय आलासिनाव मोनबोखायो सोरखौ बिसिनि कफि गायनो थांगोन मालाबा दंबावो एफा बुरजा
मैगंजों मैगं बुंजोब्बाय जोंना जाख'लायनो हाला ओइ जोंहा मामिखौ बादों आइमोना आलासि जादोंमोन ना बाबा आइ थांदोंमोन ओमफ्राय मैगं लाफादों बेयावनो मामिनो नायलाय खानाया माबायदि गदों थख्लिख्लिनो बियो गजोबगोन जाहैदों ओमफ्राय गोदान रज'गोन जाहैदों ओइ मा मुनुआनो अरफुजोब्बाय खोमा टमिया ओइ टारजान देनजार फुस्था नुदों माथो दिनै टारजान हो मा ए मैया नुना दहाय नुफैनानै ए टारजान नै बिमाया नैबे टारजाननि बिमा नैबे फिसाला टारजान फेन गानदों बेहाथ' मारै जाबावनांगौ नोंहालाय बे जोंनि नङा सैमाया बेसो जोंना बे मानैया जोंनि नङा सोरनिबासो जोंना नै खानायासो खिथ'आनो मा जाखो बि इदिसो बानांगो मा खिथु बरेरे थिया बिलाय ना मा इदिसो बानांगो रोङाखै मामिया ना माइनाव साफा जाना थादों दख' मानसिया Tarzan. Này mà, Tarzan của nó là Tarzan của Lệ. Tarzan này mà Tarzan nè. Này thằng nó hay khăn nhà của chúng mình mà nào đi. Isi của hàng vậy. Xì với mẹ. Baba, không sao đâu baba. Ai lại? Aku pun rasa apa? आइमोनाथ' आलासि जाहैदोंमोन ना ओमफ्राय बेखायनो मोनायाव ओंखाम ओंख्रिखौ जाला जाहैदों ओमफ्राय जों दा गेन्द्राजों आंजोंल'सै आरो दा ओमफ्राय आं संनोसैनो आइमोना जाला जाहैदों जों सानैल' जासिगोन आलासि जाहैदोंमोन दहाय बेखायनो उखैयाखै जाहैदों बेखायनो जाथ'ला जाहैदों ओमफ्राय आं दा ओंखाम संसै आरो ना नै लोगोफोर ओइ सैमाफ्रा बुंनानै दंफैजोबो नै मानिमुनिबो ओमफ्राय बियो मा मिथिला आं मा सजना बिबार नैबे लाफा जोगोनार आयौहाय गिलु-बालु सैमा सोंथारखौ गिनोसो ओंखारलायलांबाय आं हारसिंनो ओरैजाय नोङो मानो सोंनांगौ हामा आलुखौनो भाजा एवनोसै एसे नै दहायमोन लाबोनायखौ ओइ
जायाखै दहाय साननि फान्थाव भाजा दंबावोमोन फान्थाव भाजा ना एवनाय दालि नामोन बियो मामिया गाबगोन नङाबा जायाखै ओंखाम जाखांनानै नै आं मामि उन्दुनायावनो माल माथा बोस्रांबाय आरोना एसे मामिया उन्दुदों आरोना न'आवबो दङाबा माल माथा बुंजोब्बाय नालाय गाज्रि आं बेखौनो साफा खालामबाय आरो मामिया उन्दुदोंमोन नालाय नै बिथिं माल माथाया मा लाबोनायमोन आरोना बिसोर मामिनिनो देलायग्रा आरि माबा माबि बिहरनाय कार्टुन खाथामोन आरोना फोसाबथाराखैमोन नै टाइमाबो 10था जाबाय बिथिं मामिया उन्दुगासिनो आरोना आखाइ सुफैनोथ'